हेल' लोगोफोर आं आंनि दैमा चेनेलाव नोंथांखौ गासिबो बरायनाय थाबाय। आं दिनै जलनाग्रा हाजोआव थांगासिनो लोगोफोर। जलनाग्रा हाजोखौ मोननोसै बावला थांगासिनो जोङो बाइकजों थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जलनाग्रा हाजोआव मा दङ आं बेखौ हानायखिनिखौ देखायनो नाजागोन नोंथांमोननो। भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम लोगोफोर स्किप खालामालासिनो। जों दा थांगासिनो बाइकजों। हेल' लोगोफोर नै हाजोआ नैबेनो जाहैबाय। बे हाजोआवनो जोङो बबेसिम गाखोनांगौ बेखौ दा नायनायसै बबेसिम सौहैयो। हाजोखौथ' मोनफैबायानो नै बिसोरनो जाहैबाय हाजोआ। थांगासिनो जों लोगोफोर मोनफैबायानो। थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था माबायदि। सपलनि मा जाबायना सेन्देल गाननानैबो थांजायो जाहैबाय लोगोफोर। हाजोआ नै পড়ব আস্তে ওইগুলাই না ঠিক আছে। लोगोफोर मोनजेनबायानो अन्थाइयाव दाग थालांनाया। थारमाने बे मानसि जिरायनाय गोदोनि भगबान आबै आबौमोननि दिननिफ्रायनो थाबोनाय बियो। बे जाहैबाय गोदोनि आबै आबौमोननि बे भगबानफोर जिरायनाय। थारमाने बे दाग थाबाय आरोना बे थाफ्लि खिथु साइडनि दाग थाबाय बियो अन्थाइयावनो। ओमफ्राय नैबे जाबाय गोजौनिया नैबे जाहैबाय माने बे आथिं गानानै ओंखारनानै आथिं गाना ओंखारबोनानै नैबे बुस्थुआव जिरायनानै थादों आरोना बे दाग थालांबाय। हानायखिनि देखायनो नाजालांबाय थाबावगोन लोगोफोर नायलांबाय था। मोनजेनबायानो जलनाग्रा हाजोनि जरना अन्थाइयाव बियो। नोंथांमोना नायलांबाय था आं सेस्था खालामगोन। नै साइडआव ओरैबायदि स्राय स्राय जरना बोहैनाय दै दङ नोंथांमोना नायलांबाय था। हेल' लोगोफोर नै हाजो गोजौआव गाखोलांबावबाय जोङो जलनाग्रा हाजोआव नोंथांमोननो देखायनो थाखायनो। अबेबा सर्टकाट लामा दं जाहैबाय बेजोंनो दा आङो देखायनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। हाजो थाबायगासिनो हाग्रा हाग्रा। आरो जोंनो देखायनो थाखाय सानै लकेलनि मानसि दङ नै नोंथांमोना नायनो हागोन। बिथांमोना जोंखौ देखायनो लांगासिनो। मेंबायबो माथो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था। नै मोनफैबायानो लोगोफोर हाजो अन्थाइखौ जों जेखौ देखायनो नागिरदों बेखौ। बे अन्थाइ दंजोबो चारिय'फाले देखायनो लाजागासिनो लोगोफोर। नै सियार बादिथार बियो एकदमबारे। देखायनो नाजागासिनो लोगोफोर। बेयावनो जाहैबाय बाबा बेयावनो हानायखिनिखौ देखायनो नाजागोन। हा नै बाव दैबो दं जाहैबाय। र' आं देखायनो नाजागासिनो। बावनो दंजोबो नै लोगोफोर। ए लोगोफोर এইটো কিহৰ দাগ আছিল এইটো? अ आच्छा गराइनि आगान जाहैबाय नैबे हान्थु दाग लोगोफोर। ओमफ्राय नैबाव दङ नैबाव अनेक रोखोम दङ लोगोफोर। बेखौ बोखारलाय बिफांखौ एसे नायलांबाय था लोगोफोर। हाग्राखौ एसे बोखारना होलाय अननानै। हाग्राखौ बोखारलाय नायदो लोगोफोर जोबजासिम मानि अन्थाइयाव गासिबो दाग दंजोबो लोगोफोर। बोखारबै लोगोफोर नायलांदो नै थारमाने अन्थाइयाव गासिबो आगान दंजोबो। दा किहर दाग আছিল घरार ना कि আছিল? घर माने मैदेरफोरनि आगान होनना बुंदों बिसोरो बिथांमोनहा। ओमफ्राय र' आं देखायगासिनो चारिय'फाले दंजोबो। ओमफ्राय नैबे मोनसेयाव दंबावो लोगोफोर नायलांबाय था आं हानायखिनि देखायगोन। बाबा एक मिनिट बाबु नैबे गासिबो दंजोबो नै। थारमाने बे इन्दुरमाला ना बाबु
थारमाने नैबे अन्थायाव दंजोबो नै गासिबो नैबे इन्दुरमाला दोननाय बादि नुखायो नै गुदुङाव गासिबो ओरैबादि समायना थारमाने गासिबो नै दाग दंजोबो आरो ना गोदोनि भगबानफोरनि आइ आफामोननि दिननि समनि बियो ओरैबादि समायना अन्थायाबो गिदिर दाग दंजोबो गासिबो ओमफ्राय नै बेयाव दङ बेफोरनो जोब ओमफ्राय नैबे आं गाखोनानै देखायनो सेस्था खालामगोन नैबे थारमाने दै दङ दै फुख्रि अन्थाइ सायावनो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नै थारमाने बाहाय गोदोनि भगबानफोरा आबै आबौमोन दिननि भगबानफोरा बाव दुगैदोंमोन जाहैबाय बाहाय आं गाखोनानै देखायबाय लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर थारमाने बे अन्थाइ सायावनो माने फुख्रि आरोखि ना दुगैग्रा जायगा ओरैबादि बरिया अन्थाइ सायावनो नोंथांमोना सोरबा फैफेराखैबा नायफैनो हागोन ओरैबादि बरिया आरोना खिन्थु दैया नै दा लेथ्रा जाजोब्बाय लोगोफोर दैया लेथ्रा जाजोब्बाय बिलाइ थाबथाजोब्बाय थारमाने मानसिफोर फैयैखायबा रावबो साफा खालामनाय जाला नालाय बेनि थाखायनो माने बे लेथ्रा जाजोब्बाय आरोना बे फुख्रिखौनो होननांसिगोन जाहैबाय बेखौ आं देखायगोनसो लोगोफोरनो लांबाय था माने सारिय'फाले हा गुदि गुदियावबो दंजोबो आरोना साजायनाय डिजाइन ओरैबादि फुख्रि बियो बुंनो थाङोबा बे भगबानफोरनि फुख्रि आरोना अन्थाइ सायावनो बिराद मोजां दानख'नाय दैया एसे मैला जानानै दं लोगोफोर माने अन्थाइ सायावनो फुख्रि दाननाय आरोखि नायदो लोगोफोर नै आं दा बे फुख्रिनि सायावनो गाखोना दं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था माने अन्थाइ सायावनो फुख्रि बानायनाय आरोना भगबानफोरा गोदोनि दिननि फुख्रिमोन बियो गोदोनि आइ आफामोन दुगैग्रा बियो नोंथांमोना नायबाय था सोरबा फैफेराखैबा फैनानै नायफैनो हागोन बाहाय आंबो दिनै फार्स्ट टाइम फैनानै सोंनानै नायफैदों दा बाहाय आंखौ देखायफैदों नैबे फंबाय दं सासे राभा गथ' बे गथ'आ जोंखौ देखायफैदों आरो लोगोसे नैबे आंनि बेक साइडआव दंबावो सासे नैबे गस्ला गोसोम गाननाया बे बिथाङा देखायफैदों आंखौ नैबे गस्ला गोसोम गाननायजों ओमफ्राय नैबे गथ' सासे बिसोर सानैया जोंखौ लाबोनानै बाव देखायफैदों आरोना नोंथांमोना नायलांबाय था नै ओरैबादि समायनाखा फुख्रिया एकदमबारे दुगैनो गोसो जालायो आरोना अन्थाइ सायाव एखेबारे खिन्थु दैया एसे लेथ्रा जानानै थाबाय रावबो साफा खालामै हिसाबै ओमफ्राय बे सायावनो ओरैबादि अन्थाइ सायावनो सेस माबा दानजोबनाय आरोना इन्दुरमाला दोनथ'नाय बिदिनो आगान गाखोग्रा माने बे अन्थायाव गासिबो दाग थालांजोब्बाय आरोना भगबानफोर गाखोनाया नैबे बुस्थुखौ नायबा एकदम बोरैबा राजानि सियार बादिबो नुयो नैबे हाग्रा खोबजोब्बाय आरोना बे सिङाव ओरैबादि समायना नुखायो नोंथांमोना नायलांबाय थादो जाहाथे नायनानै नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय हानायखिनिखौ आं देखायनो नाजागोन लोगोफोरना हरदो आं गोजाननिफ्राय नोंसिनो देखायबाय गोदोनि आबै आबौमोन दुगैग्रा बियो भगबानफोर दुगैग्रामोन बियो फुख्रिया अन्थाइ सायावनो मोजां नायनानै लादो लोगोफोर माने अन्थाइखौनो दाननानै बेखौ बानायनाय जादों गोजौआ मथा मथि एसे गोजौआनो गसंबा मानसि गाहाया नुहुरा आरो दा सिनाया बेखौनो थारमाने आं सोंदोंमोन बे सासे गथ'नाव थारमाने राजा माने भगबानफोरनि दैखर होनदों आरो ना खिन्थु दैखराथ' बिदि नङा माने बे दुगैग्रा मोनसे फुख्रि सिस्टेम जागोन बियो ओरैबादि समायना इन्टारेस्ट मोनफैयो फैनानै सफैबाथाय जायगायाबो हाग्रा गेजेराव चारिय'फाले हाजो दंजोबो नै चारिय'फाले अन्थाइ
सारिय'फाले अन्थाइ गिदिर गिदिर दङ समायना समायनानो एखेबारे जेराव नायो बावनो अन्थाइ जेराव नायो बावनो अन्थाइल' नुहुरो लोगोफोर सारिय'फाले जेरावबो अन्थाइ लोगोफोर ओरैबायदि समायना समायना अन्थाइ दङ नै नों बे अन्थाइखौ मा होनगोन बरियाखा मादै अन्थाइया खावसेल' आरोना खावसेल' ओरैबायदि बरिया अन्थाइ नै हेल' लोगोफोर नै आं मोनसे जायगायाव फैबावदों बे जलनाग्रायावनो थारमाने नैबे जाहैबाय दल जाहैबाय आरोखि ना दल दामग्रामोन बियो गोदोनि आबै आबौमोननि दिनाव दल दामग्रामोन जाहैबाय बियो बे बेखौथ' जोंथ' अन्थाइसो होनगोन मानसिफ्रा खिन्थु दा आंनो खोन्थादों नैबेहाय मोनथिनाय मानसिफ्रा बेनो आरोना नै लोगोफोर नैबे जाहैबाय हारमुनियाम जाहैबाय अन्थाइयाव गोदो दाननानै गालांनायनो दाननानै माने भगबानफोर दामग्रा हारमुनियाममोन जाहैबाय बियो हारमुनियाम दा बेफोरखौबो नायनो फैयो बयबो बेजों लोगोसे नैबे सेराव दंदेरफाबावो मोनसेबाव बेबो हारमुनियाम जाहैबाय दाग दंजोबो नै दामग्रा जिं जिङाव रुगुं रुगुङाव बेयाव हारमुनियाम बियो मोननैबो नैबे गिदिर ओमफ्राय नैबे मोनसे फिसा जाहैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबाव माबा लिरनाय दं होनना बुंदों बेथ' मा लिरदोंमोनथाय सिनायला नै लोगोफोर बेबा मा लिरदोंमोन सिनायला नै माबा बिबार बारि दंमोन आरोना बिबार बारि मा बुस्थुमोन बेखौथ' सिनायला जाहैबाय लोगोफोर नैबे गाहायावबो दङ मोनसे फिसानो नै लिरनाया नैबे बेबोमोन सिनायला आरोना लोगोफोर लोगोफोर नैबावबो दंबावो मोनसे नैबावबो दंबावोमोन लिरनाय बावबो दंमोन नै सिनायला लोगोफोर बेबा मा लिरनायमोन बेबा सिनायला ओमफ्राय नैबे गाहायावबो दंमोन नै लिरनाया सिनायलानो नै आरो बेथिं दंबावो नै लोगोफोर नायनो थांबावनि र' नै बिथिं दंबावो अन्थाइयाव नै लोगोफोर नैबे जाहैबाय माने बाव खोन्थानाय मथे मैदेर सुन्दाय जाहैबाय आरो लोगोफोर नैबे ओरै गोलावथार माने गोलाव आरोना मैदेर सुन्दाय होननानै बुंदों खोन्थानाय मथे दा बे मैदेर सुन्दाय दोननाय बियो ओरैबायदि समायना नुयो बे मैदेर सुन्दाय दोननाय जाहैबाय आरोखि नै ओरै गोलाव दंथारो ओरैबो एकदम गुदिसिम आरोना गुदिसिम जाहैबाय ओरै माने बे अन्थाइ सायावनो जोब आरोना गासिबो जायगायाव फैयोबा बिराद बरिया मोनोलै बे अन्थाइ सायावनो जोब आरो गासिबो दामग्रा देग्रा नैबे सिगांथिं दंबावोनो आं देखायनो नाजागासिनो नैबेथिंजाय नैबेयाव दंबावो लोगोफोर बे कि बुस्थु रे এটা কি আছিল बेखौ खोन्थानो रोंला जाहैबाय आरोना बेबो मथा-मथि गोदोनि बुस्थुफ्रा माने बाव दंलाजोबो आरोना किसुमान चिन्हफोर এটা কি উঠা যাব নাকি উঠা যায় না ऐसे मैं उठिल मेथे आंनि गाखोनानै देखायनो नाजागोन मैदेर सुन्दाय जाहैबाय लोगोफोर बेनो जाहैबाय मैदेर सुन्दाय लोगोफोर थांनानै नायलांबाय था लोगोफोर मैदेर सुन्दाय होननानै खोन्थादों माने अन्थाइ सायावनो आरोना
हाबजेननायाव बेखौ मोनो लोगोफोर जलनाग्रा हाजो हाबजेननायाव बे अन्थाइखौ मोनो ओमफ्राय मन्दिर दङ बे गोजौआव थांगासिनो मन्दिराव रुजुनानै हाजो गोजौनि बे मन्दिराव गाखोबावबाय लोगोफोर थांगासिनो बे अन्थाइ सायाव थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थां नोंथांमोनहा बे मन्दिरावनो हाग्रा दुबाय नै मानसिफोर फैनाया खम नैबे फुजा होग्रा अन्थाइ जाहैबाय बिसोर जाहैबाय फुजा होग्रा अन्थाइ बिसोरो थांनानै नायलांबाय थादो लोगोफोर बेहायनो अनेक रोखोमनि भगबाननि फुजा होग्रा दङ बुस्थुफोर मन्दिरनि नामखौ नायना लानो हागोन नोंथांमोना दा मानसिफोर फैया नालाय फुजा बोथोर समफ्राव साफा जागोन आरोना दा एसे हाग्रा दंथ'यो